खुलुमबाय। बे ग्रीन फिल्डआव जोङो सतसंगिफोरा दुलाराय क'क्राझार डिस्ट्रिक्ट नाङैनो 137थि श्री श्री ठाकुर नकुल चन्द्रनि जोनोम सानखौ फालिनो थांगासिनो दं आरो बेवहाय जोङो माखासे हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारिफ्रा जाहैबाय जोंहा बाहाय मेडिकेल केम्प खालामगोन, माने फ्रियैनो सानसे, आरो लोगोसे जोंहा बाहाय परम प्रेममय श्री श्री ठाकुर नकुल चन्द्रनिनो बे मन्दिर श्री मन्दिर बाहाय ठाकुरखौ खुलुमनाय जागोन, प्रार्थना होगोन फुंनिफ्राय। आरो लोगोसे बे मोनसे स्टेजआ जाहैबाय बाहाय परम पूज्यपाद श्री श्री आचार्यदेवनि बिग्रहखौ बसायनाय जागोन। आरो लोगोसे बैहाय जोंहा मोनसे स्टेज दं, बे स्टेजाव सानसे जोंहा मोनसे प्रग्राम जागोन आरो दा बियो जोंनिनो श्री श्री आचार्यदेवनि बोर सारस्रिनायजों आरो बिथांनिनो फिसाला गिदिर अबिन्दानि थुलुंगाखांनायजों बे उत्सबखौ जों पालन खालामनो थांबाय थादों। आरो बे जोंनि सतसंगिया परम प्रेममय श्री श्री ठाकुर नकुल चन्द्रआ होनदों, आङो मिथिया ब्रह्म, आं मिथिया बाथौ, आं मिथिया हिन्दु, आं मिथिया मुसलमान, आं मिथिगौ मा सुदु मानसिनो। बे मानसि हारिफ्रा गावजों गाव थांलायनानै थानांगौ अनलायनायनि गेजेरजों। दा बे आदर्शखौ लानानै जोङो बे उत्सबखौ खुंनो थांगासिनो दं। आरो बियो खालि क'क्राझार डिस्ट्रिक्टनिल' जानाय नङा, जाय लवार आसामनि माने बड'लेण्डनिफ्राय जायगानिफ्राय फैगोन, उदालगुरिनिफ्राय फैगोन, बाक्सानिफ्राय फैगोन, चिरांनिफ्राय फैगोन, आरो लोगोसे खाथिनि बेंगलनिफ्रायबो फैगोन। बाहाय जोङो गाजा गोमजायैनो खुंनो आखायाव लानाय जादों। आरो ठाकुरनि बादिबा धोरोमा जेराव थांनाय दं, जेराव अनलायनाय दं, जेराव बासायनाय दं, जेराव बारायनाय दं, बिसोर धोरोमनो। ओमफ्राय धोरोमा, ठाकुरा होनदों धोरोमा गोबां जानो हाया, धोरोमा मोनसेल'। बे हिन्दु धोरोम, मुसलमान धोरोम, खृष्टान धोरोम, बौद्ध धोरोम, बेफोरबायदिया मोनफा मोनफा मदनो। आरो बे मदजों बे मदआ खुनुदिनबो बेरेखा गैया। बेनाबो थांखिया इसोरखौ मोननाय, ब्रह्मनाबो इसोरखौ मोननाय, बाथौनाबो इसोरखौ मोननाय, हिन्दुनाबो इसोरखौ मोननाय, मुसलमानाबो इसोरखौ मोननाय। बे थांखिखौ लानानै दिनैहाय जोङो माने गोबां, जों सानो गोबां धोरोम, बे धोरोमफ्रा खिन्थु मोनफा मोनफा मदसोनो। आरो बे मदजों बे गुबुन मदआ खुनुदिनबो बेरेखा गैया। ओंखायनो गोबां मानसिनि गोबां मद जानो हागौ होनदों ठाकुरा, गोबां मानसिनि गोबां मद जानो हागौ। माने ब्रह्मआबो गोबां जानो हागौ, मोनथाम मोनब्रै जानो हागौ, बाथौआबो गोबां जानो हागौ, मोनथाम मोनब्रै जानो हागौ। बे सासेल', धोरोमाबो मोनसेल'। आरो धोरोमा बेनो जेराव थांनाय दं, जेराव बारायनाय दं, जेराव अनलायनाय दं, बिसोर धोरोम। बासा बारार मर्मजा थिगै जानिस धर्मदा, ठाकुरा बेखौनो बुंदों। माब्लानिफ्राय खुंजागोन बे हाबाफारिया? बे हाबाफारिया फैगौ 9 डिसेम्बरनिफ्राय खुंनाय जागोन। ओमफ्राय बेवहाय गोबां माहारिनि आरो गोबां, जों जायखौ धोरोम होनो आरोखि, गोबां धोरोमनि मानसिफ्रानो बाहाय बाहागो लागोन। आरो बाहाय जोंहा मोनसे प्रग्राम दं, सत्संग सन्मिलन होननाय। आरो बे सन्मिलना सानसे जागोन, सानसे थारला जागोन। आरो बाहायनो जोंनि माखासे सान्थौफोरखौ बाहाय फोरमायनाय जागोन। सोरबाफोर आलासिफोर बाहागो लागोन नामा? बाहाय आलासिथार जोंहा सेलिब्रिटि बेबायदि बाहागो लानाय गैया। देवघरनिफ्राय मोनसे टिम फैगोन, बे व्हाइट बेन्ड होननाय। बे व्हाइट बेन्डखौ बै लांदां स्टेजाव बेखौ 6टानिफ्राय 9:30 गेजेरसिम खालामनाय जागोन। आरो बे मोनसे जोंनि स्पेसियेल हाबाफारि। 8 तारिखनिफ्राय खै तारिखसिम जागोन? 8 तारिख सानसेल' जागोन। 8 तारिख फुंनिफ्राय 8 तारिखनि मोनानि 10टायावनो बे प्रग्रामा जोबगोन। सानसेल' हाबाफारि। साबैसे थान्दैफोर ओरैनो बाहागो लागोन? बाहाय जोंना थान्दै थानाय नङा, गोबां मानसिफ्रानो फैगोन, गोबां मानसिफ्रानो खोनासंगोन, गोबां मानसिफ्रानो बाहाय गावजों गाव सिनायथिलायनाय जागोन। बेल' प्रग्राम। জয়গুরু। আমি সৎসঙ্গর শ্রী শ্রী আচার্যদেৱৰ আশীৰ্বাদ আৰু পৰম পূজ্যপাদ অবিন দাদাৰ ঐশী প্ৰেৰণাত আমি এই কোকৰাঝাৰ টাউনৰ গ্ৰীণ ফিল্ডত কোকৰাঝাৰ জিলা ভিত্তিক আমাৰ 28টা কেন্দ্ৰ মন্দিৰ আছে। সকলোৱে মিলি আমি এই শ্ৰী শ্ৰী ঠাকুৰ অনুকূল চন্দ্ৰৰ 137তম জন্ম দিৱস পালন কৰিব লৈছোঁ। ইয়াত একদিনীয়া আমাৰ প্ৰগ্ৰাম 8 ডিচেম্বৰ দেওবাৰ দিনা ৰাতিপুৱা 4টাৰ পৰা আমাৰ প্ৰগ্ৰাম আৰম্ভ হ'ব।
সন্ধিয়া বিশেষ প্ৰগ্ৰাম আছে, ৰাতি 10টালৈকে থাকিব এই প্ৰগ্ৰাম। তাতে ৰাতিপুৱা আমি প্ৰাৰ্থনা কৰিম সকলোৱে মিলি। তাৰপিছত তাতে ফ্ৰী মেডিকেল কেম্পৰ ব্যৱস্থা থাকিব। এই প্ৰগ্ৰামত গোটেই BTADৰ লগতে ধুবুৰী, ৱেষ্ট বেংগল, কোচবিহাৰৰ লগতে আলিপুৰ, বাৰবিছা সকলো ঠাইৰ আমাৰ ভক্তবিলাক আহিব। তাতে আমি 50,000 মানুহৰ সমাগম হ'ব বুলি আমি ধাৰণা কৰিব লৈছোঁ। ব্যৱস্থা সকলোৰ কাৰণে ভাণ্ডাৰা প্ৰসাদৰ ব্যৱস্থা আমি ৰাখিছোঁ। তাতে বিশেষভাৱে আকৰ্ষণ এটা আমাৰ আলহী টিম এটা আহিব দেওঘৰৰ পৰা। আমাৰ যে বৰ্তমান সমাজত যি যুৱ প্ৰজন্ম বেলেগ ফালে টাৰ্ণ আপ হৈ আছে, ড্ৰাগছৰ ফালে বা গাঞ্জা, মদ, জুৱা, এইটোত নগৈ আমাৰ পৰম পূজ্যপাদ অবিন দাদাই চেষ্টা এটা আমাক নতুন ধৰণে কৰিব বিচাৰিছে যে আমি সৎসংগৰ মাধ্যমেদি আচাৰ্যদেৱে ইচ্ছা প্ৰকট কৰিছে যে নতুন প্ৰজন্মক কেনেকৈ আমি আবদ্ধ কৰিব পাৰোঁ, নিজৰ জীৱন সফল কৰিব। এইকাৰণে নতুন প্ৰজন্মক উদ্দেশ্য কৰি এটা হোৱাইট বেণ্ড সৎসংগৰ আছে। এই হোৱাইট বেণ্ড দেওঘৰৰ পৰা আহিব। সন্ধিয়া 6:30 সিহঁতে প্ৰগ্ৰাম পাৰফৰ্মেঞ্চ দিব ৰাতি 9:30লৈকে। এই অনুষ্ঠানৰ যোগেদি আমি সমাজক এটা বাৰ্তা প্ৰেৰণ কৰিব বিচাৰিছোঁ যে আমাৰ ভিতৰত যে বৰ্তমান যিটো সমাজত যে বিভিন্ন জাতি, জনগোষ্ঠী, ধৰ্মৰ যুদ্ধ সদৃশ পৰিৱেশ, আমাৰ ঠাকুৰে কৈছে বাচা বাৰাৰ মৰ্ম যাহা, ধৰ্ম বলে জানিস তাহা। এই যে বাৰ্তাটো যে আমি এই সৎসংগীবিলাক আমাৰ ইয়াত কোনো বড়ো, কোনো বঙালী, কোনো অসমীয়া, কোন হিন্দীভাষী আমাৰ ইয়াত নাই। চবে মানুহ, ঠাকুৰ কৈছে যিমান পাৰে মানুহ ধৰ। আমি মানুহ লৈ একেলগে মিলি যাতে চবে বসবাস কৰিব পাৰোঁ, জীৱন বৃদ্ধি কৰিব পাৰোঁ, এইটো আশা ৰাখিয়ে আমি সমাজক মেছেজ দিব বিচাৰিছোঁ। সবে আহক, সমূহ ৰাইজ, আপোনালোকৰ মিডিয়াৰ যোগেদি আমি সকলো ৰাইজক অনুৰোধ কৰিছোঁ যে আমি সবে যাতে এই উৎসৱত আহি আমি একত্ৰিতভাৱে এই উৎসৱ পালন কৰোঁ আৰু সমাজক এটা মেছেজ দিওঁ যে আমি সবে ভাই ভাই, আমাৰ আৰু একোই নাই, সব আমি মিলি এই পৃথিৱীত থাকিব লাগে, সবে আনন্দ কৰিম, এইটোই উদ্দেশ্য। প্ৰিপাৰেশ্যন মোটামুটি আমাৰ 80% কমপ্লিটেই হ'ল। অহা 2 দিন আৰু আছে, 2 দিনত আমি আৰু সাজাই ল'ম বুলি আশা কৰিছোঁ। হৈ যাব আমাৰ 7 তাৰিখে আমাৰ ৰাতিপুৱা 12টা মাজত আমাৰ কমপ্লিট হ'ব বুলি আশা কৰিছোঁ।